खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटुब थामखौ फिन खेबसे बरलायबाय सबाय माजों फगबारनाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय बेखौ फुरा जोबसिन नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जायगायाबो बेनो बेयावनो दङ नालाय थ' दा थांनोसै बिदाय लानोसै खयथा जाखो मिथिला टाइमखौ बारा नायाखै थाबथां थिबथां ओंखारबाय खिनाय हासुनाय फिसा फिसौ ओमफ्राय आइया मा हरफानो नागिरदों नोंथांमोनजों दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामलांनो हायो फरायलांबाय थाबानो जाबाय आरोना गिबियावनो आइनि जारा जुखाबाय मालाय नै माइब्रा माइरं एसे आरोना एवजानो होननानैहाय फिसौलाया जायो नालाय आरो बिजामादैयाबो बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो हरफाबाय हायोबा फैदो लेंहरदो बेयावनो होनदोंमोन नाथाय फैनाय नंला डाइरेक्टहाय बेयावहाय ओमफ्राय नै बेहाय मासे टेने मैया जानायनि लोगो ना आइ मैया जानायनि लोगो आरो मासे लांफाबावनोसै खाजानायनि बिजानावखौ थांथ'नोसैलाय मा होनो बिथाङा फैथ'आ बारा थाबावगौमोन बायरा बिथाङा फैगासिनो नालाय बेबो गोबावजों हरसि फैनाय थांनोसै आरोना लेंहरबाय आधा रास्ता फैगासिनो दङ थागथियाव बिथोराव लोगो हमनाय जायो आं बुंस'नो हाया ओमफ्राय देखायलांबाय थानोसै दै गाखो दै लाखायो मालाय गाव गावबागाव बिथिंसै आलाय अबेथिं थाथ'लायबाय बाय आबैखौ बाय होनबाय बाय होनबाय विंगारजों थांनो होननानै आखायाव लाबायमोन खिन्थु बहागि ट्रेन टाइमाबो थिग जाबाय नालाय बहागि ट्रेनजोंनो गाखोनोसै ओइ सासे आनैबो गामिनिनो लोगो मोनखादों बेबो थाङोनो ओंखायनो आनैखौ स्टेसनाव दोनबोग्रोबाय रिक्साया ओमफ्राय वार्निं होनाय खोनाबाय ट्रेन फैगौ होननानै बेजोंनो जोंहाबो लाद्रा लुद्रा होलांसै आयौ गाखोदों बाय बाय बेनिफ्राय सोनाफोर बेबो फैगासिनो दङ फौजि बिथाङाबो बेनिफ्रायहाय बेनाबो ट्रेना क'क्राझाराव लाखिया निउबङायावसो लाखिगोननो दा मोजाङानो जाबाय सोर आगोल मोनग्रोयो निउबङाइखौ जों आगोल मोनहैग्रोबा जों नेथ'नोसै गाव आगोल मोनफैग्रोबा गाव निउबङायाव नेथ'सिगोन आरोना मेंबाय आं बेनिफ्राय मा होनो क'क्राझाराव थांनाय जायोना डाइरेक्ट न'आव थांनाय जायो मिथिला जोंथ' बारा बुस्थु लाबोआखैमोन गथ'फोरनि फैग्रोथोंसै लिलिला लानायसै माइब्रा दाउ बेखौ ओंखारलांनांगौआबो बेबायदि मेंगुजोब्बाय टिकेट दाननानै लायनोसै बङाइगाव ओमफ्राय सोनाफोर बङाइगाव मा होनो ओमफ्राय जोंना आसोला मोनफैबायानो आरोना माबा निउ बङाइगाव मोनफैबायानो जोंहासो लेट जाबाय क्रसिं दङ नालाय जोंना ट्रेना लेट जादों गावनाबो बिराद लेट गावना खिन्थु फुङावनो सफैनो लागामोन फुङाव सफैबाथ' आङो डाइरेक्ट ओइ माबायाव धुबुरियाव थांदो नोङोसो होन्दोंमोन नों स्कुटि लांफैखागोन क'क्राझाराव स्कुटि लांफैबा ओमफ्राय जोङो क'क्राझाराव थांसै डाइरेक्ट होनना बुंदोंमोन आरो जानानै लोंनानै थांसै नोंबो धुबुरिनिफ्राय जानानै लोंनानै फैफिनदो होन्दोंमोन आङो ओमफ्राय दा बोरैबा ग्रोब जाबाय जोंबो बहागि थाग थिग मोनबाय लोगो हमहैनोसै स्टेसनावनो खुसि नुदों आंखौ सोनाफोर मानो खुसि जाया जानो इसे गोबावजों गथ'नि बिफा फैनायनि खोथा इसिबां गोबावथ' नङामोन अब्लाबो मानो गोबाव मोना जानो ना 1 मासबाबो गोबाव मोनो 2 मासबाबो गोबाव मोनो 3 मासबाबो गोबाव मोनो दा लोगो मोनथ'सिगोन आरोना आरो मा प्लेनिं खालामो शेयार खालामलांबाय थानोसै एबारथ' फौजि बिथां फैसिगोन नालाय ओमफ्राय भिडिअ लाबोनो सेस्था खालामसै ओमफ्राय फैयोना फैया आगोलावबो खिथाखादोंमोन ना आङो बिथाङा केमेराजों एसे गोजान थायो फैनो नागिरा ओमफ्राय न'आवनो थासोमनाय नालाय ओंखायनो जेने थेने लानानै फैजायो आरोना एसे आंजोंहाय दाबो बिदिनो सेस्था खालामसै ओमफ्राय जाय गोदान आगैमोन दङ भिडिअखौ नायसनाखैबो जानो हागौ आगोलनिखौ आब' गुमै फैबा भिडिअ लाबो गुमैखौबो होनबाय थादोंमोन ओमफ्राय दे लाबोगोन मानो लाबा जानो बहाथो खारग'नो आंथ' भिडिअ खालामबाय थाखायानो बे मालाय बहा खारग'नो बिनि आसपासाव थांनानै देखिए गाइस होनै थानोसैब्रा ओमफ्राय सोनाफोर फौजि बिथां फैनायनि खुसिबाबो फारसेथिं आं आइखौबो गारबोनांनानै बोरैबा अननो ओंखारदों खिन्थु मानसिया आंनि नोजोरावनो एसे रेस्ट लानो मोनबाय नालाय आं थांनायावहाय ओमफ्राय साबसिन जानाय बायदि मोनखादों आरोना ओमफ्राय गावबो मोजां मोनदों आं हालखा मोजां मोनदों होनना बुंखादों आरो ओमफ्राय बिदिनो थाइरडबो दङ आइनाव ओमफ्राय थाइरडनि मुलियाबो कन्टिनिउ ओमफ्राय प्रेसाराबो एसे बोरैबा बारा जानानै मोनदोंबा जायो ओमफ्राय आरो दिनैबो सोंस्राबावदोंमोन आयै नों बोरैबा मोनदों नामा आरोबाव होननानै
आं दिनै बिराद मोजां मोनदों होनना बुंदों आरो गाव दा आरो जों फैखांनानैसो उदासि बोरैबा जायो ना मायो आं मा खालामनो दे जेबो राहायानो गैया ओमफ्राय एथबां सिन्था खालामनांगौबो नङा फंबायाबो थाखायो फुङाव थाङो ओमफ्राय बेलासियावनो फैफिनखायो आरोना बेना डिउटियाहाय फिसा खामानि मावो बेबो थांलाय फैलाय आरो बे सानखिनियाव एसे हारसिं थानांगौ बाखि फंबायानो थाखायो ओमफ्राय उफाय गैला आङो बे बन्द'आव न'आवबो थानानै एसे थानानैहाय दा आं बुंनोनो हाला आरोना आइखौ आं माला नुफैफिनबावगोन होननानैहाय बे बन्द'आव आङो माला नुफैफिनबावगोन आं बुंनोनो हाथ'ला जेला नुफैयो जेला फैयो आङो सेयार खालामनोसै सनाफोर दा फौजि बिथांखौ लोगो हमहैग्रोनोसै बेहाबो नेगासिनो दङ ट्रेनानो दासिमबो खारा नै क्रसिं दङमोन आधा घन्टा जालायलायनोसै आरोना आधा घन्टाबो गैला सौहैनो लागाया खिन्थु थाथ'नायासो आधा घन्टा जालायलांबाय जारलासो बङाइनिफ्रायनि बङाइगावसिमावनो जों आधा घन्टा थाथ'गासिनो दङ ट्रेनाबो खालि जाजोब्बाय नै रावबोआनो गैला ओइथिं बिमा फिसा दङ ओमफ्राय जों दाब्बा मोनसेयाव खय एकजनल' मानसिल'सै आरोना बे बहागि लकेल ट्रेन नालाय बङाइयावनो ओंखारजोबखायो निउ बङाइयावनो जोबथाखासै बेना फाइनालि 50 मिनिटसोनि उनावसो ट्रेना खारबाय आरोना आंनि फिसाफ्रा ओरैबायदि उसाव बाराव जाजोब्बायमोन 50 मिनिटनि उनावसो खारबाय फौजि बिनाखौ नुयै थानोसै दाफोर Are you happy? बेहाथ' खर'आ बोरैबा जागासिनो दङ बाबाखौ माला लोगो मोनबावगोन होननानै ट्रेनखौ आरोना रागा जोंगासिनो दङ दे थाब खारथारदो ट्रेन नोंथां जोंहा खालाव खासाव जाजोबथारबाय आइदै स्पिडआव होदो ड्राइभार नोंथां फाइनालि निउ बङाइगाव फिसाया ओइथिं दङ होनना बुंदों थफ्ला थफ्लि बिराद बुरजा दङ जों आवगायलांसै सासे लोगोबो दङनो बरपेटानि आरोना आं दा खाथियाव भिडिअ लानो हागोन ना मिथिला जायखिजाया बिफाखौ लोगो हमनोसै आं फन खालामसै सोनाबा जों ओंखारबाय आरोना नै बङाइगाव दिनैसो फैबाय आं जि गोबाव जाबायमोन बिफानि थफ्लायाव मोनफैबाय बा मालाय नोंना बाबाया बेद लादों नालाय ओइयाव दङ थांफिननायनिबो रिजार्भेसन खालामखानोसै जारलासो थांफिननायनिबो तैयारिसो ओमफ्राय लोगो सासेनिबो आरोना बेगाहाय बाबानाथ' बिसोरना बा खुस र' बाबाया इयावसो मा दे र' बाबा फैथोंसै थांदो थांबाय मालाय हनै बाबाजों थांदो न'आव थांदो थां लांफैलाय बाबा आगैखौ बिफाखौ मोनबाय नालाय आरो माथो नांबावगौ आंखौ नांला एबार बेनो थाङानो नै केक बाबा जानायनो बाबा जानाय आमदो लासैनो आवगायलांबाय र' बिदा थांनायखाय साहस मोनाखै बिफाजों थांदो सनाफोर दिनै बिसिबां फुरथि बिसोरो बिफाया आरो बेस्थ' बाबा र' दिदार खालामथ'नाङा आयै सनाफोर बिदि नोजाराखौ जोंहा नुबाय थाया नालाय दासो साहस खालामनानै थाफाहैबाय हनै बिदा थानायखाय फैदो मा फैदो फैदो थांफिनबावबाय हनै साहस मोनाखै बिदाजों बारथाबबाय थाथ'नाय नङा एसे लाजिदों आयै फिसा आयु माम जानो मोनलायबाय मालाय बिफाजों दा बारा बारायजागोनसो आंहा माहा भिडिअ खालामबाय थादोंब्रा होननानै बारा खालामजानाय नङा फायखारिया बिसोर जोंनि बुहुद आगोल सफैदोंबाबो गावसिनि खामानियानो थाबखौनो जायाखै हनै जोंहासो एसे नेफैबावलायनांबाय आरोना जेबो नंला मोजाङानो जाबाय गाव नेबाय थानांबा एसे रायजानोसो हागौमोन दा ग्रोब जाबाय आरोना आयै फिसा मोजां मोनथारदों हाबा बिफाया मालाय अननानै बेद लाबोदों नालाय बेखौनो दांनायगासिनो बेयाव खुलिला बाबाया ओरैबादि टाइट फिटिं पेक खालामनानै लाबोदों दा न'आव खनसेनो खुलिनानै गेलेहैदो मिथिबाय लोंदो बिफाया बायनानै दोनखादों मालाय लोंग्रा नालाय फिसालाया
एथ' खुसिनि दिनावनो ओमफ्राय दुखुआबो प्लास जानानै थाखाबायानो आंना सनाफोर थांफिननायनि टिकेटखौबो नायजायो फनफ्राव दाननानै लाखाबाय होनबा साननानै नायदो बेसेबां जोंनि थाखाय आरोना फैदोंबाबो जाबाय खामानि जोब्बाय नायदो बिसिनि थफ्लाफोरखौ नुबानो खर'आ आंना सेस जाखायो आरोना नायदो भगबान बे थाङा आयै बिफाखौ गालांजानो गिनानै भगबान बेगानो बजा जाजोबखाबाय नै सासेया थांसिगोन जोंहाबो थांसै फैगोन सफैबाय सनाफोर मानसिखौ मोनबोबाय बेगनि मालिकखौ आरोना ओमफ्राय बिराद मेंबोबाय दोखो उन बिजनि फुंनिफ्रायनो ओरैबा ओरै ओमफ्राय गारिया हाजाहा माबाबायना आरो ट्रेनफोरा बिदिनो थाथ' थुथ'हाय ओमफ्राय बे ब्लगसावथ' आङो मानसिखौ रागा मागा लानो हायाखिसै नांगौमायखौहाय नायनोसै बबे मोनसे ब्लगसाव ओंखारो मानसिया केमेरायाव ओंखारनो बायोना ओमफ्राय ओंखारनायाव ओंखारगोन लासैनो ओमफ्राय न'आथ' रुमाथ' मा होनना बुंनो सेवनानै दंजोबोआनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो सनाफोर माने एनारजि गैला बुंनो थाखाय आरोना ओमफ्राय जिदिना जों थांदोंमोन जिदिना अखा थखा हानाय नाजिफ्राबो जोदाब दंलाबायो आं माबा साफा खालामसै एनारजि लाबोनोसै बयबिनाखौ नायनानै आरोना ओंखाम ओंख्रिदोंबाबो दोनथ'नानैहाय स' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय सनाफोर बायदिसिना लाबोदों बिथाङाहाय शेयार खालामलांगोन नोंथांमोनजों ना नेक्स्टआवहाय स' थेंक इउ स' माच